खुलुमनाय थाबाय दिनै बे मंगलाजरा मंगलाजरा जायगायावहाय आं फैदों जनक कुमार ब्रह्म दाखालि जेनोखि जाथाय जालांनाय न'खराव आं एसे बेरायनो फैदों बा खबर लाफैदों बेनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो सानदों जे बेयो जोबोद दुखुनांथाव जाथाय आरो जोङो बेखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो न'खरनि जानानै आरो जोंनि गासै एनडिएफबि एक्स एनडिएफबि जानानै आं दुखु मोननायखौ फोरमायदों दिनैनि दिनाव जि जोंनि गेजेराव सान्थि फैबायमोन बे सान्थि फैनायनि गेजेराव दिनै जों जेनोखि जाथाय बे जाथायनि गेजेरजों आरो बिभिन्न संगठन ओंखारदों होननायनि गेजेरजों दिनै जोंनि समाजाव मोनसे गुबुंले बारहावा बारनो नागिरदों बेनि सायाव आं मोनसे सोंखारिनाय रावजों बुंदों जाहाथे जोंनि बे लाइमोनफोरा बेफोर बारहावायाव जेन' गोजावा आरो आं बेखौनो फोरमायनो सानदों जेनोखि दिनैनि बे जाथाया आरोबाव जुदि गोबाव जालांबाय थायोब्ला जोंनि ओनसोलाव जोबोद दुखु गोनां परिबेस जागोन आरो जों बे जायगायाव माब्लाबाबो जों सान्थिखौ जानायखौ जों नुहुराखै बेनिखायनो दिनै आं बुंगोन जोंनि एनडिएफबि गासै सोद्रोमाफोरखौ जे बे जेनोखि दानि जेनोखि बाथ्रा ओंखारबाय थानाय बेफोरनिफ्राय जों जानगाराव थानांगौ आरो जोंखौ लानानै जे गोदान दिनैहाय मोनसे संगठन ओंखारदों बे संगठना जोंनि सायाव लानानै मोनसे राजनितिक भाबै गेलेनाय बायदिखौ जों नुदों नंगौ जों रिहेबिलिटेसन केस आरो जों बे मार्टार्सफोरनि सायाव जोङो खामानिखौ मावबाय थादों बियो सम लायो सम नांगोन जेनोखि दिनै एनडिएफबि एस हिसाबै दिनै मोननाय जायाखै दाबो किन्तु सरकारा बेखौ अलरेडि लिस्टखौ लाबाय बावैसोनि उनावनो बेखौ जोंनि बे बड'लेण्ड मोनब्रै जिल्लायावनो बेखौ राननाय जागोन होननानै फोरमायदों बेयो जाहैबाय 4 लाख चेकनि ओमफ्राय मा होनो आसाम पुलिस रिक्रुटमेन्टआबो बेबो थाबैनो बेखौ खालामसिगोन होननानै फोरमायनाय जादों Little Flower Group of nursing institutions are preparing students to become members of tomorrow's healthcare team. The institutions offer courses in 3 years JNM diploma for both male and female students and 4 years BSc nursing degree. All mentioned schools and colleges of nursing are approved and affiliated to Government of Telangana and Indian Nursing Council, New Delhi, India. The institution has highly qualified, well-experienced faculty and special care taken for English communication. The institution also have good facilities of hostel, internet, Wi-Fi, well-equipped lab, sophisticated infrastructure, innovative classrooms. The admission of session 2021 and 22 is in progress for courses GNM program and BSc nursing. For more information, you can contact on 8011 990026 and 9859 054 726.